Dan konser Zos Kunainia. Zaya Pemuda Batu ni. Dari kala. Zaya Pemuda Batu ni. Arkon Sode. Zaya Pemuda Batu ni. Okey. जोबोद गोजोननाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। आंजों रंजाफानो रेडि ना बयबो ना? गासिबो रेडि ना? अके दे। एकदम दिनैहाय गोलोमस्रावलायनाय मोसानोसै दा? दे आफा बोराइ बाथौखौनो लानानै आं मोनसे बाथौ आर'ज खननो आखायाव लाबाय। बिनिफ्राय आंनि गानखौ लासै लासै होलांसै। नोंथांमोनाबो लोगोसे बयबो जाय बिथांमोना बाथौ आर'जखौ हायो खनफालांनो हागोन आरो आंजों दे। बेजोंनो बाथौ आर'जजोंनो जागायनोसै आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो आंजों लोगोसे दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ समायना मोनसे गाबहोगोन होननानै आरो आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै आरो आफा बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरो जेब्लायबो अनलायनानै थाबाय थागोन बेखौ आङो आसा खालामो आरो समखौ ओरैनो थाङालासेनो जागायनोसै मानोना समनिबो जोबोर आंखाल जाहैबाय। आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ फै जय आफा बोराइ बाथौ दे जय आफा बोराइ बाथौ दे आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ फै जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव फै जों बावना हरनायखौ नों आजावफै जों बावना हरनायखौ नों आजावफै फै आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ फै जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव फै जों बावना हरनायखौ नों आजावफै जों बावना हरनायखौ नों आजावफै गोथार गोसो लानानै आखाइ फारनैखौ ज'ना हान्थु खेरायना अ आफा बयनिबो बिफा अ आफा बयनिबो बिफा गोथार गोसो लानानै आखाइ फारनैखौ ज'ना हान्थु खेरायना अ आफा बयनिबो बिफा अ आफा बयनिबो बिफा सिजौ सिरि सिरिबा थाइगिर खङा खंबा सिफुं गुदुं गुदुंबा मोनसे सिं बोराइनि रावा फंबाय मुलुगनि आसाराबो आसारबा आफानि बान्दोआबो बान्दोबा आफानि बान्दो
बयबो खांख्ला थुदों सारि सारि बना होदों जिदाइन फाखालि सोरां होदों जोंथियालारि सोरां होदों जोंथियालारि Dima Buisumutiniyali Kangkla tudeng sari-sari Bona hedeng sidain pakali Serang hedeng zengsialari Serang hedeng zengsialari जोंखौ अनसायना जोंनि सेराव फै जों बावना हरनायखौ नों आजावफै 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 जोंनि जौसाङाव जेसि नार्जारि बिथांखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो सानबाय। केन्द्रीय बाथौ फुजा मेला आफादनि लेङाइ आफादगिरि बिरलां हाज'वारि बिथाङा फंबायखौ बरायनानै लाबाय। बिथांमोननि सेंग्राफोरनि फुरा फेभरेट बियो नोंथाया हराब्लाबो खावनानै लायगोना नोंदाया हराब्लाबो बोनानै लायगोना जखाजि होख्लानानै बुरखायना लायगोना थाखा फैसा जिन्सिख्लानानै थगायना लायगोना रेडि बयबो ओके दे स्टार्ट Roto
सिंगासिनागा बैसागु बायब्लानो सानैजों खालामथारनोसै खालामथारनोसै फैखो सना गोदानै बिखायाव नोंखौ बज'खै जारु गुस्थियाव सब गुदुंनि मोननो जान्जियाव बिलिरि लाजिस्लु मिनिस्लु खालामबानो जुलिखौ लाखादेना लाजिनो नाङानो लाजिस्लु मिनिस्लु खालामबानो जुलिखौ लाखादेना लाजिनो नाङानो सना लाजिनो नाङानो Oke deh, sini, saya dapat. Zaru bisa yang sebelumnya berterjadi yang ini Lazistu inistu kalam padene Zuliku ladena lazlena Lazistu inistu kalam padene Zuliku ladena lazlena Besona lazlena Lazlena Besona lazlena Besona lazlena Zuli lakukan bapak aku lazna, guna sih tak guna? Mungkin lazna yang biar. Gusang lu mana mana sih bu? Gusang ini nak? Nak kau guna? Deh, lasi langsung. Hello. एसे अजा बोराय खायदा बोराय बायनोसै जों सेंग्राफ्रा ना मोनथामबा लांसै दा itu bisa dibuat lagi itu deh Zuli
างเรื่องว่าเอานั่งดูไทยเสร็จกูสดหน้าฉันต้องนั่งดูไทยเสร็จกูเห็นพวกนั้นก็เป็นไงซิงเกิลพลายนะमोननाय नंला नामा जों सिंग्राफ्रा ना माथो बयनाबो जरा जरा जोबसै सोर सोरना सिंगेल आखाइ थिखोलाय दे नोंनिनालाय सेंग्राफोरना सिख्लाफोरना सोर सोरना सिंगेल आखाइ थिखो दे ए माने सिख्लाफोरा रावबो सिंगेल गैया आरो ना गैया ओमफ्राय रावबो आखाइ थिखासै दासो मिथिबाय आं ओंखायनो सेंग्राफ्रा मानि थाखाय दुखुजों जौ लोङो ना नंगौ दा दुखुजोंनो जौ लोङो बेस्राफोर बारा लोंनाङा दे दाहाना रुवाथि नुनो थांला ना नुयो नामा नुला ना दा बेखौ लानानै आं दोंसे मेथाइ सुजुदोंमोन आंनिनो इउटुब चेनेलाव नोंबो रुवाथि आंबो दाहोना आंबो दाहोना बायदि खोनादों एसे दाहोना बायदि नुदोंना दाहोना बायदि एसे देलायदों आङो टपिखौ हमलायदों बोरै मोनलाय गाना दे खनलाय आं गोसोआव गैला दे बाबुमोना गोसोआव दं दा दङ दे बोरै मोनलाय नोंबो रुवा बोरै नोंबो रुवा दे ज' खननोसै होनबा ना नोरैबोथ' गोसोआव दंजोबखायो दा बयबो दे दोनखालांनोसै थोरदों भुटान रायजोआ भुटान खाथि नालाय थफ्लाबो थादो आदै दिनैनि हराव रेडि Besar. Everything
balonda Berbuat siang aku tak kita Berbuat pendiam siang balonda Dan kalau kesai juga butuh keselah Bukan berada lagi kini di orang Dan kalau kesai juga butuh keselah Bukan berada lagi kini di orang Bukan Malaysia. Tangan aku siapa? Anak balik yang selera dan kaya. Sekali balik yang salah sekang bayar ini saya. Jas gendang nak? Dengai misalnya yang konggo. Yang beda? Yang apa? Nang kau bini besos. Oke. Kamu dah? 다 치고 해주는데 라시라시는 오케이 근데 생각보다 그건 좋았을까 무슨 등하는 스카프니 보이나? 스카프라 재미나 봐 비나 스카프라 무슨 프로 스카프를 위하나 봐 나도 프리어라 니야 동호 많이 상상로는 가성로는 비하네 오늘 마대이거나 위그나스 라시그나스 그건 부자는 비하네 Makan aku, zok, jangan deh. Gobernmen polis harus senang keserai dong setelah, iya, ya, polis orang muzang melai bitangan kulana yang dengsikan susukan, Nuri pura zos dong, nuri nasi apa? Gizinalai, serta bangsa minum dia hangat. Deh, jaskan. Kau dan bayu kembali, angin ondaya. Oh, kamu lagi di mana maksud? Ani menaya. Ampai seserahkan ani mira melelai zampo. Kami sendiri hormatnya gemini lain zaman. Apa video now? Nagir prabu menai dong. Amai kalian mau jok sih? Di tangan ada jok gitu baik nih raja pun. Mak kalian mau doain bisa sias nih. Di kubu dan raja pun masih kemak kalian mau bisa nih. Thank you ya. Jok gitu nih kan? Arma pagi mudah kan sedang ya. Kintu saya sedang di atas ini. Mikrofon mensewa.